काजलगाव दालाइ दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायावहाय दिनै काजलगावनि सिङाव थानाय फरायसाफोरखौ लानानै इयुथफोरखौ लानानै मोनसे सावरायनाय हाबाफारि बेवहाय बाहागो लानो मोननानै आं खोब गोजोननाय मोनदों आरो बेवहाय 300सो जोंनि इयुथफ्रा बाहागो लादों। खोब मोजां, बयबो बाहागो इन्टारेक्सन खालामदों। बेवहाय गासैबो बिथिङाव आथिखालनि थासारि, बर'नि बाथ्रा, जोंनि रांखान्थि, सोलोंथाइ बेनि सायाव गोबाङानो बाहागो लादों आरो सोंनाय फिननाय जादों। आरो बे थासारिखौ नुनानै आं खोब गोजोननाय मोनदों जे दानि जे इयुथ बेयो मोनसे भाइब्रेन्टलि बयनिबो सिन्थाया सोलिगासिनो दङ गावनि हारिनि थाखाय, ओनसोलनि थाखाय, जौगानायनि थाखाय बोरै मोजां जानो हायो बेनि बागै सिन्थाफ्रा सोलिगासिनो दं होननानै आङो हमनो हादों। बेवहाय मोनसेल' खोथाखौ आं बुंनो लुबैदों जे दानि इयुथआ केरियारखौ लानानै खोब कनसार्न, गावनि थांनानै थानांगौनि बाथ्राखौ लानानै खोब कनसार्न आरो बेखौबो लानानै गोबां कुइसन खालामदों। बेवहाय जोंनि जि सुबिदा असुबिदा जि एडभान्टेजफोर दङ बेफोरनि सायाव बयबो सरसा खालामदों। बेवहाय आं गभर्नमेन्टनिफ्राय मा सुबिदा दङ बे बाथ्राखौ फोरमायनाय जादों आरो इन्डिभिजुवेलि एम्पावार्ड बोरै जों जानो हायो। इन्डिभिजुवेलि एम्पावार्ड जाबासोना नोङो जिखिनि एडभान्टेज थाया मानो, सरकारि जा बेसरकारियानो जा, बेवहाय नोङो देरहासार जानो हानायनि खाबुआ थायो। गतिके मेनलि मेसेजखौ आं बेखौनो होदों जे जोङो बर' जाथि हिसाबै थांनानै थानायनि सिन्थाफ्राथ' दंखासैयानो, जे जोंनि बे मोनसे सिद्धान्त, जोंनि राव हारिमु थुनलाइ बेखौ लानानै जों दावगालांनांगौ, बे जोंनि सिद्धान्त। जोंनि बर' रावा भारतनि मोनसे सरकारि राव हिसाबै दिनै गनायथि मोनबाय। गतिके रावखौ लानानै जों सिन्था खालामनांगौ जेबो गैया। हारि थैनाय थांनायखौ लानानै जोङो बेवहाय गिनांगौ जेबो गैया। दा जोङो दानि मुलुगनां जे मोनसे अबस्था, दाथ' डिजिटेलाइजेसन मोनसे जुग, डिजिटेल मोनसे जुग जाबाय। बेवहाय जों जाथि हिसाबै थांनानै थानांगौनि थाखाय जोङो जि सिन्था बेखौ लांनांगौब्ला जों इन्डिभिजुवेलि एम्पावार्ड जानांसिगोन। दा मोनसे समाव जों आन्दलनबो खालामबोबाय, गोबां जों खहाबो खालामबोबाय, खिन्थु आथिखालाव दा आन्दलन गैला। दा गोजोन थासारि फैबाय, सरकाराबो स्टेबल जाबाय। दिनै भारत सरकार, आसाम सरकार, दिनै बिटिसि सरकार जयैनो खामानि मावगासिनो दङ। बेवहाय दिनैहाय जोंनि इयुथफोरनि जि मोनसे जि सम, बे समखौ जों खुनु मोनसे गोनो गोथो गैयालासिनो, जे लस खालामालासिनो, जे थि समाव जाहाथे थि सिद्धान्त लानानै बे इयुथखौ जाहाथे जों मोजां डाइरेक्सन होनो हायो, मोजां डाइरेक्सनाव जों थांनो हायो, बिनि थाखाय जों ज' सिन्था खालामलायनांगौ दङ। ओंखायनो दिनै बिटिसि सरकार, आसाम सरकार, भारत सरकाराबो इयुथफोरनि थाखाय गोबां माखासे आसनि लादों। बे आसनिफोरखौ जों बोरैहाय सौहैहोनो जोंनि इयुथफोरखौ, बिनि बागै जों दिनै सरसा खालामदों आरो खोब मोजां जादों। आरो गोबां बिथिङाव सावरायनांगौ दङ, बे खोब खम समावहाय बेखौ सावरायजोबनो हाया। गतिके आं आसा थिदों दिनैनि प्रग्रामनि गेजेरजों जे इयुथफ्रा एसेबाबो लाब जागोन। ट्रेन्डखौनो जों दा सोलायनांगौ दं। इयुथफोरनि गेजेराव जों